मनासे जाखाबाय लोगोफोर गासै मैगङा सप्तासेनि जाखासिगोन हारसिङै जानायबाथ' होननाय जानोसै। हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव फिन खेबसे बयखौबो बरायफिनबावबाय आरो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनबा जोबजासिम नायलांबानो जाबाय। चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामदो दाबुथार भिडिअखौ नायनानै। ओमफ्राय आं दा दंफैयो आंनि आबाद फोथार बा मैगं थिलियाव दंफैयो आरो बारियावहाय। ओमफ्राय आं दा माखासे मा मैगं मोनो मैगं लांनो फैदों आरो ओमफ्राय आं भिडिअ शेयार खालामलांबाय थानोसै। आं आंनि बागान जायगाखौहाय भिडिअ खोन्थाया एसे गोबावसैमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै एसे खोन्थानि बोरै जाना दं आरो। ओमफ्राय आं दा नै मैगं लांनो मना लानानै फैबाय आरो ओमफ्राय मनायावहाय मा दं होनबा बारा मोजां सिनायहरला। सिखा खंखाइजों साथाजों लाना फैदों आरो ओमफ्राय बोथोरा अखा हाहां दिनै। दाख्लि फुरागासेथ' सानब्रै सानबासोनि सिगाङावथ' फुरा सान्दुंजों ओरैबायदि गरममोन आरो ओमफ्राय जोंनि जायगायाव अखा हानाया दिनैजों सानब्रैसो जाबाय आरो रानिं जागासिनो दं दा अखा हानाया। ओमफ्राय आंनि माखासे मैगंफोरा माबायदि जादों होनबा दाख्लि फुरागासे सान्दुंनि थाखाय बिराद गाज्रि जादों आरो रानला जोबनानै दंमोन सान्दुंजों। ओमफ्राय नैबे फाथो गोखा आरो फाथो गोखाया मा साइसनि जादों होनबा नै बिलाइआनो बोरैबा थख्रब जाजोब्बाय आरो हासारनि थाखाय जाखो ना माखो माखासे सान्दुंजोंबो जादों आरो नै बिसोर फाथो गोखाजोबमोन। ओमफ्राय आं दा भिडिअखौ खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर हानायमानि जोबजासिम नायलांबाय थादो आरो ओमफ्राय आं मा मैगं लाङो होनबा नागिरसै खोन्थानोसै आरो मा मैगं दङ। ओमफ्राय आं दा एसे बागानखौहाय दिनैसिमाव माबायदि जाखो गायजेननायनिफ्राय आं मायाव गायजेनामोन होनबा एप्रिलनि 25निफ्राय स्टार्ट खालामजेनदोंमोन आं गायनायखौहाय। मास मोननै जानोसै आरो दासिमावहाय गायजेननायनिफ्राय। ओमफ्राय आं दा खोन्थालांबाय थानोसै आरो लोगोफोर माबायदि जाखो नायलांबाय थाबानो जाबाय। नायदो लोगोफोर ओमफ्राय नै बोथोराथ' खोमसि जानानै दंखायो आरो अखा हाहांखा। थालिरा बेबायदि जाजोब्बाय आरो ओमफ्राय नै गय बिफाङा बेबायदि जाबाय आरो गोसोम जाबाय। ओमफ्राय जुंखामाबो खुनुरुखुम मोनसिगोन आरो नै फिथाइ जाबायानो दाबो खाजाथ'वाखै आरो आंनि फैनाया एसे लेट जाखादों नालाय मालायफोरनाथ' जाखांजोबनानै जोबलायलायबाय आरो नै बिसोरजों जुंखाम दंजोबो आरो ओमफ्राय नै थासुमलिखौथ' दाखालि भिडिअ होखांखाबायमोन आं थासुमलि जावफ्लेनाय गोजौ जाजोब्बाय नै आंजों समान जाफ्रामलायबाय नै दा थासुमलिया आरो। ओमफ्राय नैबेजोंहाय थास' दं नै थास'खौ हाग्रा फुनानै दाबो खोनोनो सोलाबबावाखै खामानियानो। ओमफ्राय नैबेजों हालदै दङ नै बेखौबो हाग्रा फुखांबाय आरो हाग्राया फुजोबनो मोनबावाखैसो दाबो लाइन मोननै दंबावोसो। ओमफ्राय नैबेजोंबो हालदै दं नै हाग्राखौनो फुनो सोलाबासै नालाय ओमफ्राय मा होनबावगोन आरो। ओमफ्राय नैबेजों हाइजें दंमोन नै हाग्रा सिङावसो थाजोब्बाय दाबो खिलिबोनो मोनबावासै नै हाग्राया बे मोनसे नैबे मोनसे लाइन मोननै दंबावो हाग्राखौ फुजोबनो सोलाबाखै दाबो। ओमफ्राय नैबेजोंबो जुंखाम दं जुंखामा ओरै बैजोंबो। ओमफ्राय नैबेजों आरो नैबाव फाथो गोखा दङ नै। ओमफ्राय फान्थाव बिफाङा माबायदि जाखो नै फान्थावबो दंमोन आरो राबावबायसो नै ओमफ्राय देरनोनो रोङासै खाबाय आं। बेफोरो मानि थाखाय बिदि जाजोबखो होनबा सिगाङाव बिराद मोजांमोन आरो आं गिदिंसोमोन फिथाइ थायनायफोरखौनो। फिथाइयानो ओरैबायदि गोलावमोन आरो आंना हान्थुसे गाहाम जादोंमोन थाइजेननायावनो। ओमफ्राय फार्स्टआवथ' बिराद मोजां जाबाय दाना उननिफ्रायहाय सान्दुंनि दारैनो मा जाखो होनबा रानजोबनाय बेफोरबायदि जादों आरो सान्दुंजोंनो। फिथाइथ' गैया दासिमबो माब्ला थायगोन मिथिया थायनो रोंगौना रोङाथाय। मानलानायालाय ओरै बिराद मानला लांबाय आरो जोगोनार खुमब्रा बेनिफ्राय रानिं बांसिन मा मैगंखौ मोनजानानै दं होनबा दासिमावहाय फान्थाव एसे मोनजाबाय आरो बेनिफ्राय मैथा दं ओमफ्राय सबाय बिमाखौनो हायस्ट मोनजाबाय आरो सबाय बिमाया मैयाबो खानानै लांफैखांखाबायमोन एसे ओमफ्राय दाबो एसे दंबावो आरो गिदिरा एसे दंबावो बेखौ खाबावनोसै आं। ओमफ्राय जिंखा दङ नै जिंखायाबो नै गिदिरथार आरो फिथाइया जिंखा दं गोरलै थायनानै दं आरो जिंखाया नै हाइस्टआव बिसोरखौनो मोनजागासिनो दं आरो बेनिफ्राय थाइबेंबो दङ नै थाइबें फिथाइ आरो फोनायाथ' आं मैगं बिराद खमैबो 10-15थासोनि गेजेराव मैगं फोदोंमोन आं ओमफ्राय खायसे मैगंखौ दासिमबो मोनजायाखै आरो ओमफ्राय माखासेयाथ' गैया ओरैनोसो अबेबा थैलांफिनजोब्बाय। थाइबें एसे मोनजाबाय सबाय बिमा बेनिफ्राय जिंखा मैथा आरो फाथो ओमफ्राय मैख्राइबो दं र' मैख्राया बै साइडजों दङ आं दा खोन्थालांबाय थागोन। ओमफ्राय आं दा मैगं खालांबाय थानोसै आरो लोगोफोर सबाय बिमायानो गिदिर जानानै दं आरो सबाय बिमाखौ खागोनसै आं दा।
ओमफ्राय नैबे मोनसे एम्फौ नैबे एम्फौखौ नुदोंना बरमा गोसोम आरो बिराद गिदिर गिदिरनो हाथायाथ' जै मानसिनाव अरबायना थै गखायो आरो आंनि मैगंखौ माखासे बेनो गाज्रि खालामदों आरो बे एम्फौ बिराद दङ बिसोरनो फिथाइखौ अरै अरै गाज्रि खालामदों आरो ओमफ्राय मुलिबोथ' होनाय जायाखै आं बेवहाय जेबो मुलिखौनो होनाय जायाखै लोगोफोर दिनैसिमाव आरो खालि गोबोरखि हासारल' होनाय जादों आं फान्थावआ नै गोरलै गोरलैयैनो राजोब्बाय गोबोरखि हासारल' होनाय जादों नै आं गुदि गुदियावहाय आरो जेबो कम्पानिनि हासार होनाय जायाखै आरो आं ओमफ्राय नै फोरलायाबो गिदिर गिदिर दङ फोरलाखौबो लांनांसिगोन थाइनै थाइथामसो ओमफ्राय बारा गैया आरो मा मैगं मोनो आं लांबाय थानोसै ओमफ्राय मैख्राय दंमोन नै मैख्राया जानला खालामफैनो होनो ओमफ्राय गैया टाइमानो सोलाबा आरो ओमफ्राय हायावसो मानला जोबनानै दङ ओमफ्राय बै साइडजों जानला मोनसे फिसासा बानायदोंमोन आं दाखालि साननैसो सिगाङावहाय जुखामा दाबो जाजेनाखै नै मा जाजोबखो बिदि सेसलै ओमफ्राय बरमा गोसोमजोबबाव नै एन्जर जाखोना मा जाफैखो बेबादि गैला नै जुखामा फांनै बेबायदि अरफैनानै जाबाय एन्जर जादोंबाथ' सेस गैलां एन्जर खाथार बे बबेनिफ्राय फैनानै बिदि जाफैखो दाबो आंनो फजेनाखैनो ओमफ्राय गोरलैसो बेफोरबायदि जाजेनफैबाय नै आं दासो नायसनफैबावदों जुखामानो दिनै मोनायावसो जानाय खोमा बे नै जा गोदानथार मैख्राय बिफाङा नै बावहाय दाखालि बैथिंजायनिखौ देरख'वा जानाय मोननायखाय नैबाव गायफैदोंमोन आरो दाना गायजेननायनिफ्राय अखा जाबाय थानानै थैनोसो नागिरबाय नै रानद्रब जाबाय ओमफ्राय नैबेजोंहाय मोनसे गोजौ जाना दं आरो नोंसोर एसे मानलाहांबाय नैबे जानलाया नै बानायफैनाया बेनो आरो साननैसोल' जादों साननैसो सिगाङाव बानायफैनाय बेयो गोरलैलै एसे बाराय देरबावनांगौ आरो ओमफ्राय नै लोगोफोर मैगं बागाना बेनो आरो नैबे खन्द'निफ्राय नैबेनिफ्राय ओरै बैसिम जाबाय बे सेरावनो आरो नैबाव फाथो जाबाय बिनिफ्राय ओरैथ' जुंखामसो दं नै लोगोफोर आं दा एसे नैबेयाव एसे हाजो हाफाव बायदि दं आरो आं बेयाव गाखोनानै एसे ओरै गोजानावहाय नायहरनि आरो माबायदि नुयो ओमफ्राय नै बिफांफोरा गोजौ आरो अखासो हाबावबाय नै गोरलै दैयाथ' नै दै सेरथार नालाय जायगाया नै बेजोंनो नै दैया हबेनो आरो नायदो नै लोगोफोर गोजौनिफ्राय माबायदि नुहुरो आरो एसे जुम खालामनानै खोन्थानि आं नै बिहाय गाम्बारि बागान दं आरो नै बिसोरो ओरै गाम्बारि बागान आरो बेनिफ्राय बे गाम्बारिनिफ्रायनो बागानखौ खालामबोदों आङो ओमफ्राय नै बेजोंहाय औवा गायदों आं ओरै जिंजोंहाय आरो दै खुरखाबोयनि ओरै बै खन्द'निफ्राय नैबेसिम औवा बिफां दं ओमफ्राय मैगं फोनाय जायगाया नैबेनो नैबे दखरसे एसेल' फोखादों आं फाननायनि फोखायाखै आरो ओरैनो न'आव जानो आन्थाल' होननानै फोखादों आरो एसेल'खा नैबेनिफ्राय नैबे खन्द'आनो आरो ओमफ्राय नै जोगोनारा बिसिम मानलाबोजोबबावबाय गोरलै दंखुमाय नै थाइसे जानो आन्था अखासो हाबाय लोगोफोर मैगं खास्लाब होआसै आंखौहाय मैथा खानो नागिरबावदोंमोन आं अखा हाबाय अखा जारलालै अखा बोथोरबाथाय मा होनबावनो आरो अखायानो अखा जासिगोनलाय दैज्लां जोबागौ मानि अखा हाबाय नै बिराद मोजां बांद्राय रोजायाखै एसे फ्रि हादों आरो मैथा खाहांबायमोन आं एसे नै मैथा गोजा आरो मैथाखौ खाफैया गोबावथारसैमोन लोगोफोर नै बिराद मोजां जानानै दं आरो नै मैथा बिजौआ नै फुलफोरबायदि जानानै दंखायो मैथा बिजौआ बोथिसेखा फांसेयावनो मैथाखौ नै लोगोफोर बेसे बुरजा खाखो होमबा मनासे जाखानोसैमोन नै मना गिदिरजों मैथा गोजाजोब आरो बेयो नै ओमफ्रायथ' खमैबो जोंनि न'नियाव बोथिथामसो जाबासो फोजोबनो हासिगोन बेखौ फुरानो हारसो जाखाबाय बोथिसेजों फोजोबनो हानाय नंला आरो ओमफ्राय गासै मा मैगं खाखो होमबा आङो नै जिंखाया माखासे गोरलैसो आरो नै जिंखाखौ एसे बुरजा मोनबाय आरो
जिंखा थाइब्रै 6था ओमफ्राय नै थाइबें थाइसे आरो थाइसेल' मोनबाय थाइबेंखौ माखासे गोरलै दं खाजायाखै आरो ओमफ्राय नै फान्थाव एसे आरो लाब्रा जानांसिगोन बेखौहाय ओमफ्राय मैथाजों नाजों नैबेखौ ओरै जिंखा बे फान्थाव बे सबाय बिमा लाब्रा जानांसिगोन आरो नै सबाय बिमाखौ एसे मोनबाय थांफिनसिगोन लोगोफोर ओमफ्राय दरा मा साइसनि नायदो नै खाथाला गासि जाजोब्बाय आरो बायह्राजों माबायदि नुयो होमबा नै भिउसा खोमसि जाग्लुंजोबखाबाय अखाया ओमफ्राय दहाय दसे मैगं खाहांनायाव एसे हादों ओमफ्राय दा सिरि जाफिनलायबाय आरो फुरा हाखासिगोन खिन्थु गोसोम जाजोबखाबाय ओमफ्राय मैगङा नै दा लाबाय आरो आं थांफिनसिगोन लोगोफोर दा मैगंखौ लाना फैबाय आरो आं थांसिगोन ओमफ्राय बिराद बारबो बारबाय आरो रायलायनायखौनो बारा मोजां खोनायासै बायदि मोनबाय आङो खोमसिबो जाजोब्बाय अखा हानानैबो आं भिडिअखौ बांद्राय मोजांबो लाजोबनो हायासै आरो भिडिअ लाग्राबो भिडिअ खालामना होदेनबो रावबो लोगोबो गैया नालाय हारसिंसो नालाय हारसिंनो मैगं खाबाय हारसिंनो भिडिअ खालामबाय बेबायदि एसे खस्थ' खालामबाय आरो थिखांनो हालायलायनानै बाननानैसो लाबोनांबाय आं ओमफ्राय लोगोफोर खस्थ'नि फिथाइया माबायदि गोदै जायो बेफोरनो आरो मोनफा खस्थ'नि फिथाइया माबायदि गोदै होनबा ओमफ्राय दा आं खस्थ' खालामनानै फिथाइखौ मोनबायानो होननांसिगोन आरो एसे गोबांथार मोनाखैबाबो एसेखौ मोनबाय होननांसिगोन गायजेननाय समावथ' जाय आंनि भिडिअखौ नायदों नुखादों जानो हागौ आरो माबायदि खस्थ'यै गायदों आङो बेखौ गायजेननाय समाव बोथोरा ओरैबायदि खरान सान्दुं थिंमोन आरो ओमफ्राय दा आं गोबांथार मोननो हायाखैबाबो एसेखौ मोनबाय आरो लोगोफोर खोमसि जाजोबखाबाय लोगोफोर मोनाफिनबाय नै सान हाबनाय बायदिसो नुबाय खोमसि जाजोब्बाय फुराबो अखाया हाबाथाय फुरा बाना हासिगोन ओमफ्राय आं भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोफोर भिडिअखौ आं बांद्राय मोजांबो खोन्थाजोबनो हायासै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय लोगोफोर बाय बाय